Hello friends, welcome. दिनैनि बे गोदान भिडिअ'आव आङो अमा आसारनि बागै खोन्थानो नागिरदों माने अमा आसारखौ माबोरै बानायो। नायलांबाय थादो नोंथांमोना फार्स्टआवनो अमाखौ रुग्रोनानै लानाय जायो माने मोनजासे रुखानांगौ बे संख्रि हालदै होखानानै मोनजासे रुखानांगौ ओमफ्राय फोराननांगौ दसे फोरानदबनांगौ ओमफ्राय बेनि उनाव दै रानजासे फोराननांगौ ओमफ्राय हाइजें बेफोरखौथ' आसाराव होखानांगोन नै बिमाया आलुखौबो देबाय हाइजेंखौबो देबाय ओमफ्राय सामब्राम गुफुर ओमफ्राय बेनि उनाव थाव गुदुङाव एवबाय दै होनायावनो ओरैनो बेबायदिनो दसे एवस्रेमनानै लानानै अमा बेदरखौ ओमफ्राय बेयाव एसे गोखैबो होदेरनांगौ दे दसे उनाव खोन्थानोसै गोखैखौ मा खालामनांगौ नै बे जाबाय मा होनो थिंख्लेंखौ सिफ्लेनानै बिदि माबा खालामनाय आरोना एसे दै होनानै ओमफ्राय बेखौ होनानै होबाय गोखै नांदेरगौ नालाय माने गोबावै जाजानायनि आरोना बे गोखैखौ एसे गोबावै जाजानायनि होनाय जायो नै बे जाबाय आलु गुन्दै बे नङाबाथ' आसार जाखाया ओमफ्राय बेखौ होनानै गासिबजोंबो मिक्स खालामनाय जाबाय गोदोनासो थाजोबखायो खोबनानै होबाय दसे दोनबाय ओमफ्राय नै माला थांसै आं पात्ताखौनो मोनासै बिदि गुसु जानो थाखाय दसे दोनथ'यो आरोना ओमफ्राय दहाय जोङो नोरसिंखौबो एवखानानै लादोंमोन ओमफ्राय नै लगायखांबाय नालाय आं साखिबाय एसे गोथाव जासाबदोंमोन बयाद्राय जायाखै ओमफ्राय नै आं मोनसे बाथ्राखौ होनजानो मोदोम गुसु जाखांजोबनानैसो माने मस्ला मस्लिखौ होनांगौ दं बे मस्ला मस्लि लगायखांबायमोन ओमफ्राय दा बे गुसु जानानै दा बेखौ थेमायाव सोनोसैमोन आरोना बिदि नादाब सोनांगौ